प्रटेस्टा दिबक दिनैनि दिनाव जाय जोंहा इउपिपिएलखौ प्रथम गायसनदोंमोन जोंहा इउजि उरखावगोरा ब्रह्म सार बिथांखौ आं हामबाय होनदों आरो बिनि नेतृत्वआवनो दिनै जों बेसांखिनिखौ जों मोनफैनो हाबाय आरो बिथांनि दैदेननायावनो बे इउपिपिएलआ दिनै गोबां खामानिफोरखौ जों मावनो हाबाय जि हक माने दायो जोङो आरो दानि जिथु जोंहा इउपिपिएलखौ दैदेनग्रा जोंहा मानगिरि बिथां एक्स माने जोंहा चिफ जोंहा प्रमद बर' सार बिथांखौ हामबाय होनदों कारन बिनि नेतृत्वआवनो दिनै जों इउपिपिएल दला सोलिगासिनो दङ आरो जों बेबायदिनो जों आखा खालामदों जों निस्सय जों दायो जोंहा सरकार गैयाब्लाबो जोङो बिनि नेतृत्वआव जेसांखिनि जों इउपिपिएल कर्मी हिसाबै बा जों हरसिंगा ब्लक हिसाबै आं बिथांखौ हामबाय होनदों कारन मानोथो जों दिनै बिथां नङामोनबा जों दिनै बे पार्टिखौ हयथ' बेबायदि जों हमथाना लाखिनाया बा सोलिनाया एसे असुबिदा जागोन बेनिखायनो आखा खालामदों आरो जे जोंहा जेसांखिनि खामानि मावनो आद्रा थाबाय जिहेतु बिटिआर एकर्ड दङमोन जों बेफोर खामानिफ्रा जोंहा आद्रा दङ आरो बेफोर खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दानि जोंहा जितु आफादगिरि जे प्रमद सार बिथांनि दारैनो गासै खामानिफोरखौ जोङो मावनो हाफुंगोन होननानै जों आखा खालामदों आरो दाबो रायजो राजाफ्रा जोंहा थिगैनो दङ रायजो राजाफ्रा जे जों दङ आरो जों निस्सय जों फैबाय थानाय सानफ्राव जों रायजो राजानि खाथिफोराव थांनानै रायजो राजाफोरखौ जों गोबां खोथाफोरखौ जों बुजायगोन जोंनि इउपिपिएल दला मा खामानि मावनो थाखाय आग बारायदों आरो मा कारनाव माने बेसेबांखिनि आवगायनो जोङो बेखौ सानदों मोजां खामानिनि थाखाय जों आवगायनो सानदों जेरैहाय जोङो सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जेरैहाय जोङो खामानिफोरखौ बा जोङो ओनसोलनि डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय मोजाङै बेफोरखौ सिन्था खालामनानै जों रायजो राजानि खाथियाव जों बेखौ लाना थांनानै बाथ्राफोरखौ जों बुंनो हागोन होननानै आं फोथायदों जा हक जों जिहेतु इउपिपिएल हिसाबै जों हरसिंगा हिसाबै जोंहा दाबो जोंहा ब्लक प्राइमारि आरो वुमेन इउथ जोङो थिगैनो दङ जोंनि दिनै बोथोरनि गाज्रिनि थाखाय जों किसु माने मानसिफोरा सफैनो हायासै टाइम बाथेहाय दाबो लासै लासै जोङो सफैबाय जों फ्लेगखौ माने पस्टिं खालामबाय जों मानसि खमब्लाबो खिन्थु होमब्लाबो जोंनि बोथोरफोरा गाज्रिनि कारनाव माने बे मानसिफ्रा थबै सफैनो हायासै होमब्लाबो दायो जोंहा मानसिफोरा दायो जथेस्थ जाबाय आरो जों आलासि हिसाबै दिनैनि प्रटेस्टा दिबकनि जिखुनु एसे जों आलोचना खालामनो थाखाय जोंनि ब्लक हिसाबै जों प्राइमारि बुथ कमिटि वुमेन इउथफोरखौ लानानै सावरायनो थाखाय जोङो बेवहा आलासि हिसाबै महरै जों लिंदों मिरुनि जोंहा भाइस प्रेसिडेन्ट जों दिपेन बर' सारखौ लिंनानै लाबोदों बिथाङा सफैगौआखै सफैगोन आरो बिदिनो लोगोसे जों बिखिस्त मानसिफोरखौ जों लिंदों जेरै भिजुएल नेलसन सार बिथाङा सफैबाय बिथाङाबो जोंजों हेफाजाब होदों आरो जेरै जोंहा CWC माने एग्जिकिउटिभ मेम्बार जिहेतु जशिस चन्द्र खाख्लारि बिथाङाबो जों दिनै दंफायो बेनिखायनो जोङो आखा खालामदों जों निस्सय जों फैबाय थानाय दिनफोराव जोंनि जिखिनि मावनांगौ खामानिफोरखौ जोङो बयबो माने गले गले लोगो नांनानै जों खामानिफोरखौ मावलांनो हागोन होननानै 11 बोसोरनि गेजेराव इउपिपिएल हानजा हिसाबै रायजोनि माबायदि खामानि मावनो हादों जोङो थांनाय 11 बोसोर हिसाबै जोङो धरिल'आ जोङो सरकारा जोंहा बिटिसिआव जों 5 बोसोरल' जों मोनबाय बेनि गेजेरावनो जों कभिड मोनबाय बहुद आरो बेनि गेजेरावनो जोंहा सरकाराबो हयथ' 6 माह 4 माहनि सिगाङावनो जोंखौ सेफायनो हाबाय बे हिसाबै जथेस्थ' जोङो मावनो हायाखैब्लाबो जि खामानिफोरखौ मावदों जों मोजाङै साखोन सिखोनै जथेस्थ' मावनायखौ जों नुनो मोन्दों प्रमदनि जिथु दैदेननायावहा जों बेखौ माने खामानिफोरखौ जोङो जथेस्थ' मावनो हानायखौ जों नुदों आरो जेरै जों सुपार 50 जिथु सोलोंथाइ बिफानाव बेफोरखौ जों नुनो मोन्दों आरो जों बेबायदिनो गोबां सुबुंफोरखौ जोङो शिक्षाफोराव बा जिखुनु शिक्षानि खेथ्रआव बहुत आगबारिनो हादों जों बेखौ माने फोथायदों आरो दा थांनाय जितु 11 जिहेतु बे समाव जोंहा सरकार गैयामोन जों 2020निफ्रायसो जों सरकार दंमोन अब्लाबो जोङो बै समाव जेसांखिनि मावनांगौ आरो मावना दोङोमोन हयथ' गोबां मावनो हायाखैमोनब्लाबो जेसांखिनिखौ मावनानै रायजो राजाखौ जोङो मोनसे मामोन जों बेखौ लाबोनो हादोंमोन बुजायनानै आरो बेबायदियैनो जों दाबो आखा खालामदों जों जेसांखिनि मावनानै दिन्थिदों दानि जितु सरकार सोलिदों बेनिफ्राय जोङो बिनि तुलनाखौ नायोब्ला जोंनि इउपिपिएल
मोनदोंब्ला बे 5 बोसोराव जों जथेस्थ' खामानिफोरखौ मावनानै जों दैखांनो हादों जों बेखौ मिजिंथिदों आरो नुदों खारन मानो होननानै बुङोब्ला जोङो 17 बोसोरनि जिथु खामानि आरो जोंनि 5 बोसोरनि जिथु खामानि जों बे खामानिफोरखौ जथेस्थ' मोजाङै जों मावनायखौ जों नुदों डिसिप्लिन मेनटेन जों बेफोरखौ जों नुनो मोन्दों आरो जा हक जों आखा खालामदों जों फैबाय थानाय सानफोराव जों बेबायदिनो जों आरो आगबारिलांनो हागोन होननानै जों फोथायदों आरो